खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं हाग्रामाया बिटिसिआव 20,000 सुबुंफोरनोल' हानि फाथा होनो हादों। मैया बिटिआरनि इएम राकेश ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि हाग्रामा महिलारिया रायजोफोरनि सिगाङाव हानि फाथा नांगौना 75,000 रांखौ नांगौ होनना बुंनाया साफ्रोम आइजोफोरखौ लाजि फोनांनाय जादों। हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोराव 20,000 रायजोफोरनोल' हानि फाथा होनो हादों। नाथाय मानगोनां प्रमद बर'आ 3 बोसोरावनो गासै 85,000 रायजोफोरनो हानि फाथा होनो हाबाय। बिथाङा फोरमायबावदों दि हाग्रामा बाहिनीनि गासै दैदेनगिरिफ्रा बिटिसि ओनसोलखौ गारनानै खारजोबसिगोन। रायजो राजाफ्रानो बिसोरखौ गोजानाव दोनसिगोन। मानगोनां प्रमद बर'आ गोबां अनसुंथाइ होगासिनो दं, जेरै अनसाय बिथांखिनि गेजेरजों आरो गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों गोबां रांनि अनसुंथाइ होगासिनो दं। बेनिखायनो मानाव गेदेर बिथां प्रमद बर'आ फैगौ 50 बोसोरसिम बिटिआरनि चिफ जानानैनो थागोन होनना बिथां राकेश ब्रह्मआ फोरमायदों। नैथि रादाबाव दं मैया MLA लरेन्स इस्लारिया दै फिल्टार रानना होदों। मैया क'क्राझाराव सानजा क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा 350 जन गोरिब सुबुंफोरनो 350 था दै फिल्टार रानना होदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि आसाम सरकारनिफ्राय मोननाय 9 कौटि रांखौ जों MLA फोरनि गेजेराव रानलायनानै आरो PWDनि अफिसारफोरजों रानलायनानै गोबां बिटिआर ओनसोलनि हाबाफोर मावगासिनो दं आरो बिटिआर ओनसोलाव गोबां लामा दालांफोर मावनो थांखि लादों। क'क्राझारनि दैबानाखौ फैगोन बोसोरनिफ्राय गुबुन जायगानिफ्राय इन्जिनियार लाबोनानै दैबानानि जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथाङा थांखि लादों होनना बिथां MLA आ फोरमायबावदों। थामथि रादाबाव दं सानै बिदा-फंबाय बाइक सिखावफोरखौ पुलिसआ खादों। धुबुरी पुलिसआ मोनसे बाइक खावनाय रेकेटखौ फोजोबस्रांदों आरो सानै बिदा-फंबायखौ थांनाय बुधबारनि फुङाव खायो, जाय सोहोरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बाइक खावनायजों लोब्बा दंमोन। दायनिगिरिफोरखौ जिल्लानि बग्रिबारि ओनसोलनि सिङाव थानाय अथानिसारनि थागिरि रियाजुल हक आरो साद्दाम हुसैन होनना सिनायथि होदों। पुलिसनि बायदिब्ला बे रेकेटआ सोराङाव फैदों जेब्ला धुबुरीनि PS टाउन राइडार पार्टिनि मोनसे हानजाया मंगलबारनि मोनायाव धुबुरी सोहोराव गंसे बाइक खावनो नाजानायाव साद्दाम हुसैनखौ हमदोंमोन। सोंनाय फिननायाव बिथाङा रेकेटआव गावनि लोब्बा थानायखौ सिमान जायो आरो गुबुन 4 खावनाय बाइकफोरनि जायगाखौ फोरमायो। बिथाङा गावनि फंबाय रियाजुल हकखौबो गावनि लोगो महरै मुं दोनदोंमोन, जायखौ उनाव धर्मशाला ओनसोलनिफ्राय खावनाय 4 बाइकजों लोगोसे खानाय जादों। ब्रैथि रादाबाव दं बिग बस तेलुगु session-7 देरहागिरि पल्लबी प्रशान्तखौ समबारनि मोनायाव गावनि देरहानायनि फोसावनायनि उनाव अन्नपुर्न स्टुडिय'नि खाथियाव गोजोनखौ गाज्रि खालामनायनि थाखाय तेलेंगानानि हायद्राबादनिफ्राय पुलिसआ खायो। पुलिसनि बायदिब्ला प्रशान्तखौ देरहागिरि महरै फोसावनायनि उनाव बिथांनि अनसायगिरिफ्रा स्टुडिय'नि खाथियाव होंगो-दोंगो जायो आरो रियेलिटी श'नि रानार आप अमरदीप चौधुरीनि कारखौ बुफाय-बुसि खालामो। जुबि हिल्स पुलिस थानानि लेङाइ नायगिरिगिरि चन्द्रशेखरआ बुंदों दि प्रशान्त आरो बिथांनि उनसंगिरिफोरनि बेरेखायै आयेन बेरेखायै ज' जानाय आरो बुफाय-बुसि खालामनायनि थाखाय मोनसे गसर थिसननाय जादों। बाथि रादाबाव दं दावहायानो रंजाहोयो, दावहायानो फोजोबस्राङो। दावहाखौ मोजां मोनग्रा हादरफोरा खाफाल हमनो गोनां जाबाय। आथिखालाव गाजा नोगोराव फाहामनो हानाय गंसेबो देहा फाहामसालि गैला। बे दुखुगोनां रादाबखौ फोसावदों हु एबा वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेशनआ। खौरां मोनबावनाय बादिब्ला गासै गाजा नोगोराव गिलुबालु दावहा जानायनि थाखाय गंसेबो अपारेशन थियेटारबो गैलिया, मानोना गंफ्रोमबो देहा फाहामसालियाव गेस आरो मोब्लिबनि आंखाल जानायलाय
हस्पिटालफोराव गोदान बेरामि आरो दावहायाव जखम जानाय सुबुंफोरखौ फाहामनो थाखाय जेबो खाबु गैयै जाना दं होनना खौरां मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।